गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै बिटिआरनि राजखान्थिनि गुदुं खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दांग्रिगाव भिसिडिसिनि कारामटली प्राइमारिनि बिबानगिरिफोर आरो सोद्रोमाफोर गासैबो बिबानखौ एंगारबाय UPPL राजखान्थि दोलोनि थाखाय जोबोद खहानि खौरां सासे सानै नङा कारामटली प्राइमारिनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोरा गावसोरनि बिबानखौ एंगारबाय प्राइमारिनि बिबानगिरिफोर आरो सोद्रोमाफोरजों जेबो सोमोन्दो लाखियैनि थाखायनो बिबानखौ एंगारनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा मा जाहोननि थाखाय बिबानगिरिफोरा गासैबो बिबान एंगारखो बेनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिदों दि दांग्रिगाव भिसिडिसिनि चेयारमेन आरो माखासे दैदेनगिरिफोरनि बानजायनायाव थांनाय 8 मार्चआवनो कारामटली प्राइमारिखौ दानानै होनाय जादोंमोन नाथाय दानानै होखांनायनि उनाव जेबो खामानि मावनो खाबु होआखै बे 5 दानाव खामानि मावनो जेबो खाबु मोनाखै बेनि जाहोना मा बेखौ मिथिनो मोनाखै होननानै फोरमायथिदों आरो बेखौ प्रमद बरनाव सोंथि खालामो होननानैबो बुंथियो बिथांमोना लोगोसे फोरमायथिबावदों दि जिएसपि राजखान्थि दोलोजों एलायन्सआव गैयाब्लाबो आरो जिएसपि दोलोनि एमसिएलए ध्यानसामनि इएम बिबानखौ बोखारनानै होबायब्लाबो बिथांमोननि सिङावसो अदेबानि जिएसपि राजखान्थि दोलोनि सिङावसो थानानै खामानिखौ मावनो गोनां जायो नाथाय जुदि एलायन्सआवनो गैयाब्ला सोरनि आशीर्बादाव जिएसपिआ मोनफ्रोमबो खामानियाव गादबगासिनो दं होननानैबो सोंथि खालामबावो मानो मोनफ्रोमबो खामानिखौ गावसोरनाव सोंनानैसो मावनो गोनां जायो होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा बेफोर बेले बेजेनि थाखायनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दांग्रिगाव भिसिडिसिनि कारामटली प्राइमारिनि गासैबो बिबानगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफ्रा UPPL दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय होननानैबो फोरमायथियो बांलादेश हादराव हिन्दु समाजनि सुबुंफोरनि सायाव गोबां हाराहास्ति जाबाय थानायनि जाहोनाव जिउ रैखाथिनि थाखाय भारतनि गुबुन गुबुन सिमायाव होंगो दोंगो जाफैदों बांलादेशनि हिन्दु समाजनि सुबुंफोरा मोहम्मद यूनुसआ बांलादेश हादरनि गोदान गाहाय मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय नाथाय गोदान सोरखार फैदोंब्लाबो बांलादेश हादराव दासिमबो थासारिखौ सामलायनो हायाखै हिन्दु समाजनि सुबुंफोरनि सायाव दासिमबो हाराहास्ति खालामनाया जागासिनो दं जायनि जाहोनाव गावनि जिउ रैखा खालामनो थाखाय बांलादेश हादरनि हिन्दु सुबुंफोरा सोनाब बंगनि जलपाइगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव थानाय भारत बांलादेश सिमायाव होंगो दोंगो जाफैदों भारताव हाबनो थाखाय नारा नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों गोबाङानो गावनि जिउ रैखाथिनि थाखाय भारतनि सिङाव हाबनो नाजादों खायफाया दै बारनानै खायफाया हाग्रा बंग्रा नेवसिनानै भारताव हाबनो नाजादों ओजोंहाय भारत आरो बांलादेशनि सिमायाव जाहाथे गोख्रों हेंथा होयो बांलादेशनि थागिबिफोरखौ जाहाथे सासेबो भारताव सोआ बेनि थाखाय मिरु सोरखारा बिथोन होदों होननानैबो गोख्रोङै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमायथिनो गोनांदि बांलादेश हादराव हिन्दुफोरनि न' बांखौ बुफाय बुसि खालामनाय अर सावनानै होनाय मन्दिरफोरखौ अर सावनानै होनाय सुबुंफोरनि सायाव बुनाय आरो लुथिनाय जाथायफोरा दासिमबो जागासिनो दं उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथा रायजो सरकारा जेरैबायदि राहा लादोंमोन बेयो आरो दा गैलिया होननानै नोंथांमोनहा सानदों नामा जुदि सानदों नोंथाङा गोरोन्थि मानोना गोख्रोंसिन राहा लानायनिसो थांखि लादों आसाम सरकारा फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बर दानाव आसाम पुलिसआ गोख्रों राहा लाबावगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा उन्दै बैसोआव जुलि जानायनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिदों दि भारतीय न्याय संहिता आयेनाव मोनसे दफा दं जुदि उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामोब्ला बेयाव दाय साननायजों लोगोसे आथोनारि सोमोन्दो लाखियोब्ला बेखौ जिनाहारि खालामनायबो साननाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामोब्ला जुलि खालामग्रा हौवानि सायाव मोननै दाय गोग्लैगोन जुलि जाखांनायनि उनाव हिन्जावा जुदि गथ' जोनोम होयोब्ला बेयावनो फोरमान जागोन दि हिन्जावसाखौ उन्दै बैसोआव जुलि खालामनायजों लोगोसे जिनाहारि खालामनाय जादों होननानै बेनिखायनो फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बर दानाव आसाम पुलिसआ बेनि हेंथा गोख्रों सेबनायनि खामानिखौ मावफिनगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय बोसोराव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ गोबां होबथानो हादों बेखौ एनजिअ'आ मिथिहोदों लोगोसे बेखौबो मिथिहोबावदों दि उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव हौवाखौ कर्टआव पक्स' आयेननि गेजेरजों जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों खायसेखौ 14 बोसोरसिमहालागैबो साजा फोसावदों होननानैबो मिथिहोबावदों बिथाङा जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ा बिथाङा जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव भारतनि थाखाय सिलभार मेडेल देरहासार जानो हाबाय 89.45 मिटार जानथायसिम जेभलिन खुबैनानै बिथाङा सिलभार मेडेल देरहासार जानो हाबाय आरो जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव बिथाङानो गिबिसिन गेलेगिरि जाय भारतनि थाखाय सिलभार मेडेल देरहासारनो हादों पाकिस्ताननि अरशद नदीम बिथाङा 92.97 मिटार
जेभलिनखौ खुबैनानै अलिम्पिकनि रेकर्डखौ सिफायदों आरो बिथाङा सनानि मेडेल देरहासार जानो हादों। ओजोंहाय इन्डियान मेन्स हकि टीमाबो ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों। इन्डिया मेन्स हकि टीमा स्पेननि हान्जाखौ 2-1 गल फारागथियाव फेजेननानै ब्रन्ज मेडेल लाबोनो हादों। गिबियाव स्पेन हादरनिया गल सोग्रोदोंमोन, उनाव इन्डिया मेन्स हकि टीमनि केप्टेन हरमनप्रीत सिंह बिथाङा हारसिङैनो गरनै सोदों आरो गेलेनाय जोबजासे गल सोनो खाबु होआखै। ओजोंहाय भारतनि गलकिपार PR श्रीजेश बिथांनि गोख्रों गेलेनायाव स्पेन हादरनि गेलेगिरिफ्रा गल सोनायाव फेलें जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला अलिम्पिकआव इन्डिया मेन्स हकि टीमा फारियै खेबनै मेडेल देरहासार जानो हादों। थांनाय 2020 मायथाइनि टकिअ अलिम्पिकआवबो इन्डिया मेन्स हकि टीमा मेडेल देरहासार जानो हादोंमोन आरो देग्लायबो हाबावबाय। 1972 मायथाइनि उनाव अलिम्पिकआव भारतनि हकि हान्जाया बेबायदि फारियै मेडेल देरहासारनो हानाया बे गिबि खेब। इन्डिया मेन्स हकि टीमा अलिम्पिकआव दासिम गासै 13 मेडेल देरहासार जानो हाबाय, जाय अलिम्पिकआव मोनसे जारिमिन। हकि इन्डियाया साफ्रोमबो प्लेयारफोरनो 15 लाख रां होनो थाखाय आरो सापर्ट स्टाफफोरनो 7,50,000 रां होनो थाखायबो फोसावबाय। जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव गोबां रोजा अखा हानाय आरो दैबाना जानायनि जाहोनाव थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै गासै 122 जाबाय आरो 30 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। फोरमायथिनो गोनांदि हिमाचल प्रदेशआव हरखाबै जोमै बेफ्रुनाय जादोंमोन, जायजों गोबां रोजा अखा हादों आरो दैबाना जादों, जायजों दासिम 122 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 30 सुबुङानो दासिमबो गोमानानै दङ। हिमाचल प्रदेशनि कुल्लुनि निर्मान ओनसोल, मन्डी, मालाना आरो शिमलानि रामपुर बेफोर ओनसोलाव जोमै बेफ्रुनाय जादोंमोन, जायजों गोबां रोजा अखा हादों आरो दैबाना जादोंमोन। बेफोर जाथाय जानायनि जाहोनाव सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गासै 109 लामाया बन्द जाबाय, 58 ट्रेन्सफर्मार आरो 15 वाटार साप्लाइ बेफोर खहा जाबाय। IMDनिफ्राय बेफोर ओनसोलाव आरोबाव अरेन्ज एलार्ट फोसावबावदों, अदेबानि गोबां अखा हाबावगोननि सांग्रांथि होदों। गोमानाय 30खौ नागिरनायनि हाबायाबो जागासिनो दङ। SDRF, NDRF, ITBP, CSF, हिमाचल प्रदेशनि पुलिस, आर्मी बिथांमोननि गासै 650नि गोबां रैखा खालामग्रा सोद्रोमाफोरा नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। मेशिनारि, स्नेफार डग आरो गुबुन गुबुन राहानि गेजेरजों गोथै देहाखौ हा सिङाव जावखांनानै नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 27 जुननिफ्राय दासिम दैबाना जानाय आरो हा गिसिगानायजों हिमाचल प्रदेशआव 94 सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव 787 कौटि रांनि धोन सम्पथिबो खहा जादों। हिमाचल प्रदेशआव फिन जापान हादराव खेबनै गोख्रों बांग्रिं मावदों। जापान हादराव बांग्रिं मावनाया गोदान खोथा नङा। जापान हादराव गले गले बांग्रिं मावबाय थायो। फिन आरोबाव बे खेबाव खेबनै गोख्रों बांग्रिं मावदों खोला जापानाव। 6.9 आरो 7.1 मेगनिट्युडनि गोख्रोंथिजों सोमावग्लुंदों आरो एपि सेन्टारा लैथोआवमोन। खोला जापानाव थानाय कैसो आरो सेइकोकु दिपआव जादों बे बांग्रिं मावनाया। सुनामि जानो हाबावगौनि थाखाय सांग्रांथि होबावनाय जादों। बांग्रिं मावनाय समाव लैथोनि दोहौनि जौथाया 1 मिटारसिमहालागैबो जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बांग्रिं मावनायजों बिल्डिंफोरा बायग्रुबदोंब्लाबो रावबो सुबुंनि जिउ खहा जानायखौ खौराङाव मोननाय जायाखै। जायनाखि सुनामि जानो हाबावगौ होननानै जापान मेटेरलजिकेल एजेन्सिनिफ्राय सांग्रांथि होदों, बेनिखायनो लैथोआव थांनायखौ बे समाव हेंथा होदों। बेजों लोगोसे एयारपर्टनिफ्राय थांलाय फैलाय जानाय गासैबो फ्लाइटफोरखौबो बन्द खालामथ'नाय जादों। जायनाखि बांग्रिंनि एपि सेन्टारा लैथोआवमोन, बेनिखायनो लैथो जिङाव थानाय न' बां, बिल्डिं, हटेल, मल बायदिफोरा मावग्लुंदों। सुबुंफ्रा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों आरो थैनायनि दासिमबो जेबो रिपर्ट मोननाय जायाखै। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव भारतआ दासिम गासै 5 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव मोनसे सिलभार मेडेल आरो 4आ ब्रन्ज मेडेल। नाथाय दासिमबो 64थि फारियावसो दङ भारत हादरा। सेथियाव दङ इउनाइटेड स्टेट्स, गासै 103 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव 30 सनानि मेडेल, 38 सिलभार मेडेल आरो 35आ ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ चाइना, गासै 73 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 29 सनानि मेडेल, 29 सिलभार मेडेल आरो 19आ ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ अस्ट्रेलिया, गासै 45 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ फ्रान्स हादर, गासै 54, ग्रेट ब्रिटेनआ गासै 51, साउथ करियाया 28, जापानआ 33, नेदारलेण्डआ 25 आरो भारतआ दासिम 64थि फारियाव दङ। चिरां जिल्ला सान्थिफुरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोना मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय गुबुन जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। सान्थिफुर बाजारावनो नोंथांमोननि थाखाय गोदानै बेखेवबाय बागुरुम्बा टिभिएस शोरूम।
नोंथांमोनहा बे श'रुमनिफ्राय मटरसाइकेल बा स्कुटि मोननो हागोन जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि मोननो हानायनिबो खाबु दं बे बागुरुम्बा श'रुमाव लोगोसे नोंथांमोनहा बायदि बायदि अफारफोरबो मोननो हागोन जेरै बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन हेलमेट मोननो हागोन आरो सिट कभार मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथांमोनहा खम रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन बेनिफ्राय साबसिन आरो मा खाबु थानो हागौ सान्तिपुराव थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमाव नोंथांमोनहा गोख्रैनो थांदो आरो गावनि लुबैनाय स्कुटि बा मटरसाइकेलखौ नोंथांमोनहा बायनानै लाबोदो बागुरुम्बा टिभि श'रुमनि सोमोन्दै नोंथांमोनहा माबाफोर मिथिबावनोबा 7039535599 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों